ओंखाम जाखांब्लानो कर'नानि मुलिखौ क'क्राझार जिल्लानि 100, 200, 300, 400 여러분들 자 할로 गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय सोरबा थास' बिबार जाना फैखो नामा खोमाथाय गिलु बालु मोनामफैबाय ओरैहायलाय थास' बिबार जाबोदों नामा सिमोनथ' बैसागु फांसना जानाय जायाखै आंथ' सिमोन फैनो हायाखै ना नोंसोर लागो जादोंमोन नामा सिमोन जोंनावथ' खरानि थाखाय एबसेन्ट जादों थांनाय बोसोराव देग्लाय फैफिननाय जाबाय देग्लाय बोसोराव रावबो थैथ'वाखै नामा नोंथांमोना थैथ'वाखै रावबो गोथाङै दंजोबो ना ए मोजां बिदिबा दा बिदिबा आङो एसे रादाब फरायनो सानदों रादाबखौ फरायदों आं जों ब्रह्मआ दिनैनि रादाबानो जाहैबाय थांनाय रबिबाराव दिल्लीनिफ्राय फैबाय थानाय गंसे हेलिकप्टारा बिरबाय थानाय मासे हादिदग्लाजों सौदावना हेलिकप्टारनि फांखाया मोनसे बायनो गोनां जायो आरो हायाव गोग्लैनो गोनां जायो बे जाथायाव गोबां सुबुङानो जिउ खहा जायो आरो माखासे जखम जायो बे जाथाय जानायखौ दुखु मोननानै हेमन्त बिश्व शर्माया थैनाय सुबुंनि न'खराव 250 रां आरो जखम जानाय न'खराव 150 रां हरनो थाखाय मिडियानि गेजेरजों फोरमायदों कर'नानि मुलिखौ क'क्राझार जिल्लानि मालदांपारा गामिनि सासे बुरैयाबो डाक्टार परीक्षा खालामनानै दिहुननो हाबाय बे मुलियानो जाबाय सावखोन्दा जौनि अफ्रिखौ सानफायाव 2 केजि जानांगौ आरो बे अफ्रिखौ जायोब्ला सानबा हासुनो मोना आरो 7 दिन खिनो मोना टिपकाइनि राङामाटि संबायाव गोबां गिदिर फिसा एन्जरफोरा अरसि ग्लुंनायनि थाखाय संबायनि चेयारमेना एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसनो एफआइआर होदोंमोन थांनाय समबारखालि गसाइगाव सानै सेंग्रा सिख्लाया मोजां मोनलायनायनि मबाइलजों SMS गेलेबाय थादोंमोन बे समावनो मासे बाजोआ सेंग्रानि मबाइलखौ साबनानै लाङो सेंग्राया मबाइल लांजानानै गोदाव सोराव जायो आरो लंपेन्टआव हासु लानानै लाजोबो ओरैहाय सिख्लायाबो SMSनि फिननाय मोनैयाव जायगायावनो खर' गिदिंनानै गोग्लैनो गोनां जायो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ साफ्रोमबो आइजोफोरनो जि थोरनो थाखाय साफायाव गंफा खानजं हरनाय जागोन होननानै बुंदों बिथाङा बुंबावदों दि खानजंजों लोगोसे गंफा खायथा हरफाबावनाय जागोन ओरैहाय हाग्रामा महिलायाबो साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो साफायाव ना गुरनो थाखाय गंफा जेखाइ हरनाय जागोन होननानै बुंदों बिथाङा बुंबावदों दि जेखाइजों लोगोसे थिमि गंफा जरदा हरफाबावनाय जागोन थांनाय बोसोराव गोबांथार दैबाना जानायनि जाहोनाव गोबां नाफोरानो थैनो गोनां जादोंमोन आरो जायफोर नाफोरा हा गुमा बारखोना थानो रोंदोंमोन बिसोरो थैनायनिफ्राय बारग'नो हादोंमोन भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया 2022 मायथाइ फैनाय लोगो लोगोनो हौवाजों हिनजावजों हाबा जानायखौ बन्द' खालामसिगोन बिथाङा बुंबावदों दि 2022 मायथाइ फैनाय लोगो लोगोनो हौवाजों हौवा आरो हिनजावजों हिनजाव हाबा जानांसिगौ मख'नो गोनांदि सुबुं अनजिमाया बांबाय थानायनि थाखाय बे खामानिखौ मावनो आखायाव लादों दाखालि जानानै थांनाय बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव गोबां बुलाय बुसि जादोंमोन सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया बारनानै प्रमद बर'खौ गन्थङाव जोदोंमोन आरो गन्थंनिफ्राय गोबां थै रना-रनि गदोंमोन उनाव रागा जोंनानै प्रमद बर'आबो हाग्रामा महिलारिखौ उदैयाव जोसिन जोनानै लिभार किडनिखौ दोरद होयो दा पुलिस बिफाना दायया सोरनाव बांसिन जानानै दं बेखौ नायबिजिरगासिनो दायया सोरनाव बांसिन जायो बेखौनो जोबथेसालियाव सोगोन होननानै पुलिस बिफाना मिडियानि गेजेरजों फोरमायदों थांनाय रबिबाराव मानसितला गामिनि
गामिनि सासे बुरैया मैथाजों जानो थाखाय मंगाजरा बाजाराव बोरायनाव ना फांखास बिहरदोंमोन। नाथाय बोराया ना फांखासनि दामजों जौसो लोंनानै थाङो। गामिनि रायजो राजा मिथिहोनाय बायदिब्ला ना लाङैनि थाखाय बोराय आरो बुरैनि गेजेराव गोबां दावराव दावसि जादोंमोन। मख'नो गोनांदि उनाव बोराया बांद्राय रायजानानै दिरुं लानानै फासि नांनो हाग्रा फारसे थाङो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला फुङाव फिसाज्ला मैखुन थब्ला लायनायखौ गोसोखांफिननानै मैखुन थब्लाखौ जानो लुबैनानै फासि नाङाबाला न' फारसे फैफिनो। मैया चाइनानि थिंथिं थांथां थंथं फे होननाय जायगायाव खेरेन्दाय आरो ट्रेनजों सौदावना जौसेनिबो बांसिन सुबुङा जिउ खहा जायो। मिथिनाय बायदिब्ला खेरेन्दाया हरखाब साइथिनाव बानबायबैनाव बे जाथाया जायो होननानै फोरमायहरदों। क'क्राझारनि मुंदांखा बाजै हटेलाव दाना दाउला खासि, अमा खासि, बोरमा खासि मोनजानायजों लोगोसे ना खासिबो मोनजायो होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। सोरबाफोर ना खासि मोनजाफेराखैब्ला जाहैनो हागोन होनना जोंनिसिम मिथिहोहरदों। थांनाय फाल्गुन मासाव बासबारिनि सासे आइजोआ खिख'सा जाना खिख'नो हायै जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि सैथ्र दानाव फायखानायाव खिबाय थानाय समाव अखा खोरोमना होनानै बागदावना खिया थंब्लेट गयो होनना जोंनिसिम खौरां सफैदों। एसेनोसै। दा आङो दोंनैसो गान खननानै थांसै। नारजिजों नाफामजों, दाउजों अनलाजों, नाजों मैथाजों मासि मोजां जाखो बर'नि ओंख्रियालाय जायोब्ला खिनो बालायनाय, हाबाब जायोबा खिनो बालायनाय। ओंखाम जाखांब्लानो उन्दुनो ओंखारो, ओंखाम जाखांब्लानो खिनो ओंखारो। आं मा खालामबावनो आमायसो मोनबाय नामा आंलाय, आं मा खालामबावनो लिभारासो प्रब्लेम जाबाय नामा। ओंखाम जाखांबानो उन्दुनो ओंखारो, ओंखाम जाखांब्लानो खिनो ओंखारो, ओंखाम जाखांब्लानो उन्दुनो ओंखारो, ओंखाम जाखांब्लानो खिनो ओंखारो। गोजोन्थों। 100, 200, 300, 400, 800, 600, 1000, 1200, 1500, 22, 26, 30, 35, 36 जाबाय रायजोफोर गासै। गोजोननाय थाबाय। चाइनानि तैयार खालामनाय कम्पिउटार नालाय। फोरमायदो जायाखै जाबाय नै दाना आखाइया बोरैबा जादों खोमा बेखौ कम्पिउटार सोंसै नामा सोंलाय नायग्रोनानै खाम जागोन बे दा खाम जाबाबो हारसिं राव ओंखारखायो बियो बे आखिया थिनो मोनथिया नामा थुनो बिलाय आरो जाखो खोनाखै राइट दाना खर'खौ नायसै खर'खौ थिनो एसे जफ्लं जानाय संदो एसे जफ्लं जानाय थिनो एसे जौखोनाय सौदो जौखोनाय लासै नै जानोसै लाय सोरसै लाय जोंसै नै ला जौसै फाम जानोसै जौबाय नै फाम जानोसै नै जागासिनो नै फाम जाबाय फाम जाबाय ओमफ्राय नै
밤자가 생각 근데 이제 밤이 솔랭세 네 이제 아와 선생 기증 나이니 기증 감 나이니 sinh mẹ sinh mà không tự ý chính là thông minh sợ anh năng là gì vậy đã đi khai năng u dương dược theo dương đi khai bài thế này đã bồi bổ rong ra năng gồm là lấy dương về xe